हेल' एभ्रिवान, खुलुमबाय बयनिसिमबो। आरो दिनैनि आंनि गोदान गुबुन मोनसे भिडिअ नोंथांमोनखौ फिन खेबसेबाव बरायफिननाय थाबाय। लोगोफोर, नोंथांमोना दिनैनि ब्लगखौबो जोबजासिम नायलां आरोना लोगोफोर। अब्ला आं स्टार्ट खालामसै। मामि, नै बैग्रिया देरहांबाय, बिराद गोथाव बे बैग्रिया। लोगोफोर, नै गिदिर गिदिर जायो आरोना, फिथाइ दंजोबो। नै लोगोफोर, बिराद गोथाव जाखायो, आंगुर बायदि लावज्रेद लावज्रेद आरोना। बैग्रियाहाय बिफाङा देरबाय नै, सिगाङाव फिसासोमोन, दा देरबाय। नै गाहायनिफ्रायनो फिथाइ दं आरोना, नै गाहायनिफ्रायनो फिथाइ दङ। गोमोन नङा, गोमोन नङा, गोमोन नङा, गोमोन नङा, जाजाथ'वा दानो। मा सरासति फुजा बायबासो जानांगौ। नै बिफाङा गिदिर जाबाय। गोमोन गैया, गोमोन गैया, गोमोन गैथ'वा। मोनबा मोनजाखागोन नामा? बुथुवा गैला माथो। बाजैना मैगङा नै फुजोब्बाय आरो ने। नै मामि, ब्रकलि नायनोबा नै ब्रकलि बिलाइ, हासारनि नालाय सोमखोर सोमखोर जादों। ब्रकलि गासिबो बियो ब्रकलि। नै थाबायदो मा भेजिटेबोल गार्डेनाव ब्रकलि गोजा। लोगोफोर, नै गासिबो बिराद बुथुवा दंमोन बेयाव, फुरा बुथुवा गोजामोन, गैला मालाय। चाइनिस लाइ दङ, नै लाइ दं, लाइआ मोनथाम मोनथाम रोखोमनि दं। बेबो ब्रकलि। नैबे चाइनिस लाइ, नै लोगोफोर, गोदैथार, बिराद गोथाव। आंबो माने मुथासे लांनोसै आरोना, बेखौ फिसाफ्राथ' जाखाया, बेखौ फुख्ल'नानै लानानै थांसै आङो। रोजा रोजाखौसो आरो नै रोजा रोजाखौसो फुख्ल'बासो मोजां जायो नालाय। बे रोजा रोजाखौ एसे गायबालाय गायजायो, जायगा गैला जोंना, ओंखायनो जायगायानो गैला बहा। नैबे फिसा फिसा गेजेरनि रोजा रोजाखौ हा औ लाइन लाइनथ' खालामजायोमोन, जायगा गैलाना। हायाव हायाव गायहैनोसै। ओमफ्राय नै लोगोफोर, ओरै मालाय बिबै फिसौ सानैजों मैगं खादों आरोना। ओमफ्राय ओरै फारसे आं खादों। आं रोजा रोजा लकेल लाइ मैगं हैया बुथुवाखौसो गोसोखांदोंमोन, एसे लानानै थांसै आं सानलायदोंमोन, गैया। र' बैयाव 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 रोजा दङ। नैखौ नै मिस्ट्रिफोर दङथ', हारसाफोर, सिरि थाखा। मा होनदों? जाबायलै, नांला। लोगोफोर, नै आं दा मुथासे फुखांबाय आरोना, मुथासे फुनानै लाबाय। मैगं बारिजों बारस'नोसै आङो। ओमफ्राय नै अल दङ ओरैजाय, अलाबो गिदिर गिदिर बेदर थांदों आरोना। नै बेयो जि मोजां बेदर थांदों, नै बेदर थांहांबाय, अबेबा अबेबा देरबाय आरोना। नैबेबो बरिया साइजनि आरोना, नै गिदिर गिदिर बेदर थांबाय। नै ओरैबो दङ, ओरैबो दङ, अल गोजा आरोना फुरा। बियो माने बुथुवा दंजोबोमोन लोगोफोर, गैला आरोना, मालाय बुथुवाखौ फोसाबजोब्बाय। देग्लाय खम, नङाबा बोसोरे बहुद मैगं जायोमोन आरोना बिस्रा। नैबेयाव गोदान फोफिनबाय, नैबे लांदाङावहाय जाबाय, आंहाबो लाइ मोनबाय। लोगोफोर, जों दा मैगं बारिनिफ्राय फैबाय, आंहाबो लाइ मोनलांसिगोन, आंबो एसे खाबाय आरोना लोगोफोर। ओमफ्राय आरोबाव मालाय बाजैया गावनि सिथ्लायावनो मैगं गायनानै लादों आरोना, मैगंबो दङ। दा नोंथांमोननो आं बेखौनो खिन्थानो सानदों, मालाय जोंना बिबैया बाजैनो गायनानै होदों आरोना, माबा माबि जावैनानैबो दोनसोलाबायदों। थ' नोंथांमोनाबो नायफालांबाय थादो आरोना, आरोबाव माने गोसो जाबानो खाब्रबबानो मोनजानाय बायदि आरोना लोगोफोर। थुदो बिदिब्ला नायफालांबावदो आरोना आंजों लोगोसे। रथ' लोगोफोर थांगासिनो दं आरोना आङो। दहाय जे आङो मैगं खादोंमोन लोगोफोर, बैयावनोमोन आरोना, बिराद मोजां नुहुरखायो नै लोगोफोर। बेयाव माने बोसोरे मेरला मैगं गायनानै जायोमोन, देग्लाय खम जादों आरोना लोगोफोर। दोंसेबो हाग्रा गैखाया नै, ओरैबायदि साफाखा लोगोफोर। ओमफ्राय नै ओरैहाय मेरिगल्ड पिटुनिया साजायनानै दोनदों आरोना। नैबेबो जबायाबो माने बारहां बारहां आरो नैबे चाइनिस गलाब बेबो बारबाय। ओमफ्राय नैबे गलाबमोन आरोना, रानलांबाय। नैबेबो जबा। ओमफ्राय नै मालाय चाटनिनि थाखाय बा एखमबा बेदरफोराव होनो मानो खाब्रबबानो मोननाय बायदि आरोना। नै बिबैया बेबायदि गायनानै दोनदों आरोना। गाहायावबो दंखायो मैगं गायग्रायाव माने, अब्लाबो नै दुन्दिया सामब्राम नै चाइनिस लाइ गायनानै होदों आरोना। ओमफ्राय गासिबो गोबोर हासार गोजा आरो। नै लोगोफोर बेयावबो दंबावो आरोना, सामब्राम बिलाइ, सामब्राम मा होनो सामब्राम गोजा बिलाइ आरोना। ओमफ्राय दुन्दिया आरो लोगोसे आरो लाइबो दंफाबावो थिथि थाथा, बेनो आरो लोगोफोर। ओमफ्राय आरोबाव ओरैबो जावैनानै दोनदों, दहाय आं होनदोंना माबा माबि जावैदों होननानै, थ' बेवहाय गासिबो बानलु गोजा आरोना। नै ओरै दुन्दिया, नै बेयाव बानलु जावैदों आरोना मालाय बिबैया। ओमफ्राय जोंहा नै मावग्रा आरोना, बियो बाजैनि मावगासिनो दङ दा, साफ साफाय खालामगासिनो दङ। थ' नोंथांमोना नुबाय आं खिन्थाबाय बानलु जावैनाय, सामब्राम बिलाइ, दुन्दिया। ओमफ्राय नै माबा साफात लादों आरोना आङो साहा फुदुंनो। मैगं सायगासिनो मालायनि बिबैया लाइ मैद्रु जानोनो। ओमफ्राय आं दा साहा फुदुंनोसै। फाइनालि लोगोफोर आंना साया जाबाय। ओमफ्राय आङो हारसिंसो आरोना, मालाय बयबो लोंखांजोब्बायमोन, थ' आं हारसिं जाबाय आरोना साहा लोंनाया। बे समाव आंना फिसाजोआ माने बिमानैजों दंफायोमोन आरोना, माने बिमानैया स्टाडियाव दंमोन, थ' गावजों लाफाहैदों आरोना। ओमफ्राय जासिदोंमोन आं मामि फिसानो, मामि फिसायाबो लोङाखै आरोना, माने जाग्रा जानानै बिमानैया जिहेथु स्टाडियाव लाफादों, दल' ओरै दंमोन आरोना सिङाव। थ' आङो हारसिं आरोना बे समाव हारसिं साहा लोंबाय। ओमफ्राय लोगोफोर आं मानि थाखाय थांदोंमोन बेखौबो दान्दिसे उनावनो नुनो मोनसिगोन आरोना लोगोफोर। जि गोथाव जाग्रा जाबाय, साहा लोंबाय आरोना लोगोफोर। हारसिंब्लाबो माने एकदम सिनिखौ खम होनानैहाय आङो लोंदों आरोना लोगोफोर। मावग्रानोबो आङो जासिदोंमोन, मालाय मावग्राया लोङानो साहाखौ, थ' आङो हारसिं लोंबाय आरोना, लोंबाय आरो हानायखिनिखौ लोंबाय। लोगोफोर नै दाउआ बेनो आरोना, ओइ नै बिबै लाबोनाया, दा बेखौनो लांसै। गथ'फ्रा एकदम खुसि जाथारसिगोन आरो, एनै दैहां दैहांनो आरोना दाउआ, बेखौनो लांसै। लोगोफोर दा गावनि सनानि देरायावहाय सौफैफिनबाय आरोना लोगोफोर। नै ओमफ्राय दाउखौबो लाना फैबाय, फिसाजोआ खुसिथार आरोना। दा नोंथांमोननो खिन्थानोसै आङो मा कालारनि। रेड कालारनि, रेड। ओमफ्राय दाउदैबो ओंखारलायबाय। दानो दाउदै ओंखारथ'वाब्रा मा, उनावसो ना। होमबा मोनसेयाव। ओमफ्राय नै लोगोफोर आंना जियाहाय मामि, मोनसे। रानगासिनो दं आरोना। हा? मामि, मोनसे दाउदै दं नामा सिङाव? गैयाथ'। दंथ'। नुदों नोङो? होमबालाय दै गुबायदां। फिसाजोआ दाउदै दं होनना बुंदोंमोन ना, थारैनो नोंमारगौ लोगोफोर, दैगुबाय आरोना मनायावनो। र' नोंथांमोननो खोन्थानो आङो। लोगोफोर मनायावनो दैगुलायबाय अन्थाव बाथावनो, आयै बेस्रा दाउआ। र' र' दिहुनथारनोसै आङो। आं दहाय। मा मा दिरुं दङ ना दिरुं? दिरुं। नों जुथाखौ खुदो थां। दा ओंखारलालै। ओंखारा? थांसै। आयै फिसाया दैगुलायबाय। आयु। लोगोफोर नै अन्थाव बाथाव बिमाखौ दिहुननोसै आरो आङो, दैगुलायबाय। मामि, मनाखौ हमथ'लाय सना, आङो दाउ नङा, नों मनाखौल' गोरा हमथा, आं दाउखौ दिहुनसै। आयै फिसाया दैगुलायबायहाय, बेबा दैदोंना दैयाखैमोन? बिबैया होनदोंमोन दैहां दैहां होननानै। आयै नों दाउदैखौ दांनांला, मनायावनो दोनदो सना, मनायावनो दोनथ'दो। र' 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 सना, र' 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 र'। आयै आंहालाय लोगो फैनायखाय जारलासो। आयदै जारलासो मोनबाय दाउखौ। खबर? र' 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 माइनाव र'। आयै ओखिसो, आयै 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 आयै, बेयावनो खाथ'नानै दोननांसिगोन आङो। आइदै, अन्थाव बाथाव आबैनो खिथाहरनांसिगोन मा। र' खानोसै बेवहाय। नायदो नै लोगोफोर, ओमफ्राय नै लोगोफोर नायदो नै, लोगो मोनबाय नालाय, लोगोथ' मोनफेराखैमोन बिसोरो। ओमफ्राय नै नायदो, एरायनाय नंला आरोना बिसोरो दा। ओइ खेबा खेबा। ओमफ्राय नोंथांमोनाथ' नुबाय लोगोफोर, लाखिलि दाउदैबो होखाबाय आरोना। बिबैया बेस्रा लानानै फैदोंमोन फिसौफोरनि थाखाय। ओमफ्राय दा दाउदैयाव गाबफुगोन दे मामि। दाउदै होबाय आरो दिनैसो फार्स्ट ना मा, बेखौ आं बिबैनाव सोंहरनांसिगोन आरोना लोगोफोर। ओमफ्राय एकदम एरायनाय नंला लोगोफोर, नै गोजानाव थांला आरो बिसोरो नै। मामि मामि। उम उम। बे दुरुंखौ बख'नो नागिरदोंमोन दादानि दाउआ। दुरुंखौनो खेबखादों बियो। बे दाउला हायथा दाउला गोजौ आरोना, माने आङो बेखौ फिसिनो सानबाय आरो। एबार जों जेबो खारला। अब्ला दिनैनि भिडिअखौ एसेयावनो दोनथ'नाय जासिगोन। नेक्स्ट भिडिअ नेनानै थाफिनदोलाय। बाय बाय।